गासैबो साननाय हनाय सिमां सुजुनाय दै जानानै बोहैलांबाय। सना चुप खोनागोन। आंहा नोंनिख्रुइ बांसिनसो टेनसन जादों मोनथिबाय। आदाया फैफिननानै दा जोंफोर फैसाखौ मोनफिननाय नंला। जोंनि साननायफोरा जेबो जाफुंनाय नंला सना। दा जों मा खालायनो दा? जों सानदोंमोन दाबसे जायगायाव थांनानै बेबायदि खालायहैगोन होननानै। दा बबाव फैसा मोनो जोंफोरो? दाथ' आदा फैबाय, जों जेबोखौनो खालायनो हानाय नंला। नोंथ' नोंनिखौल' सानदों, आंनिखौ सानाखैयानो। नोंसा बाबाया आंखौ खामानिफ्रायबो होखारबाय मोनथिबाय। मा? बाबाया नोंखौ खामानिनिफ्राय होखारबाय? औ, नोंसा बाबाया आंखौ खामानिनिफ्राय होखारबाय। माने मानो होखारखौ आं मोनथियासै। आरो दा आंखौ न'निफ्रायबो होखारसिगोन आं मोनथिगौ। बेफोर गासैबो नोंसा बाजैनि खामानिफोर। बेफोरखौ आंनि खोथाफोरखौ लागाय होदों बियो नोंसा बाजैया नंखाय खोथाफोरखौनो। दिनै आंखौ खामानिनिफ्राय होखारबाय, आंखौ न'निफ्रायबो होखारसिगोन। बे नों माबोरै मायबा मोनसे खालायनोबा खालायसना, नङाब्ला जानाय नङा। जोंफोरनि मोजां मोननायाबो जाफुंनाय नङा। बे हाबिलाखौ सोलिलासो दाथ' आदा फैबाय, आं बेखौ जेबोखौनो होननो हानाय नंला। आदाया बेसेबा अनखायो, बेसेबा मोजां मोनखायो बेखौ। आंखौसो गाज्रि सानखागोन। आदायाथ' बेनि बारगा थांखानो हानाय नङा। आदा गैयावथ' आं जानला मोनला खालायनो हादोंमोनानो। दा आं जेबोखौनो खालायनो हानाय नंला। नोंनो बुंनाय सना, दा मा खालायनाया हामगोन? जोंफोर मा खालायगोन? जोंफोरनि फिउचारा, जोंफोरनि सिमाङा माबायदि जाफुंगोन? मोनसे राहा दङ। जोंफोरनि सिमांखौ साक्सेस खालायनो हाथाराबाबो जोंफोरनि मोजां मोनलायनाया जाफुंहोनो हागोन। माने बे न'निफ्राय खारखोमानानै जोंफोर अबावबा थाहैनो हागोन। जोंफोर सानैबो सासे जानो हागोन। आं जेरैबायदि साननानै लादों, नोंसाथ' आंनो हरखानाय नङा। आं मिथिगौ नों मा खालायनो हागोन आंनि थाखाय बुं। आं नोंनि थाखाय जायखिजाया खालायनो हागौ। एभ्रिथिं, गासैखौबो। इम्पसिबोलखौबो पसिबोल खालायनो हागौ आं नोंनि थाखाय। नों बुंल' आं मा खालायनांगौ। औ जादों सना, आं मिथिगौ नों आंखौ मोजां मोनो। आंनि थाखाय जायखौबाबो जाबाबो खालायनो हागौ। आं नोंखौ बुंगोन आं मा खालायनांगौ, नाथाय बेयाव रायज्लायजाया। उनाव बुंगोन आं। नाथाय सोरां जा खालायनांगौ थाबनो खालायनांगोन। नोंखौथ' खामानिनिफ्राय होखारबायानो, न'निफ्रायबो होखारबा माबायदि जागोन? मा खालायगोन आङो? नों मायबा मोनसे जा खालायनो नागिरदों थाबनो खालाय। जायखिजाया नों साननैसोल' नोंनि न'नि मानसिफोरखौ कन्ट्रल खालायना लाखि, जाहाथे आंखौ बे न'निफ्राय होखारहरा। सना, आं सानदों आं बयजोंबो मोजाङै नोंनि खोथाखौ बुंनानै रायज्लायनोसै होननानै, नोंखौ मोजां मोनो होननानै। आरो साननैसो आं न'आवनो थागोन बेबायदि होननानै रायज्लायनो लुगैबाय आङो। सना एसे रथ'। बेफोर गोरोन्थिखौ खालायथ'नाङा। जेनेबा जोंफोरनि प्लेनिंफोरा साक्सेस जानाय नङा बेबायदि खालायबोला, मोनथिबायना? नों दानो जेबो दा खिन्थाथ'खा, मोनथिबाय? सोरबा जुदि बुङो नोंजों आंजों मोजां मोनलायो होनना सोंबोला, नों मोना होननानै बुङो। जों जास्ट फ्रेन्ड होननानैल' बुं। फ्रेन्ड मानो फ्रेन्ड होननानै बुंनांगौ? नों मिथिजानो बादों नामा मानसिफोरजों? आंखौ मोजां मोना नामा नोङो? मानो फ्रेन्ड होननानै बुंनांगौ? आं आरो सानदोंमोन दाथ' फैसा 50 लाखखौबो मोनला, जों अबाव थांना मा खालायहैनो? आं न'आवनो थानानै मोजाङै मोनसे मायबा बिनिनो फरायनोसै, खाथियाव अबाव मेकआप आर्टिस्टफोरखौ खालायनोसै बे टाउनाव थांनानै। आं बेबायदि सानदोंमोन। दाथ' फैसाखौबो मोनखालाना सना। मानो बुंनाङा? आं न'नि मानसिजों रायज्लायनानैसो बेबायदिसो खालायगोन सानदोंमोन आङो। न'आव थानानै नोंखौबो न'आव थानो होनोसै होननानै। नाङा सना, आं नोंखौ मोजां मोनोथ'। नों फोथायाखै आरो नोंखौ माबायदि फोथायहोबावनांगौ? बुंनाय नोङो आं एसेबां अननाय होयो, मोजां मोनो, आरो मा नांबावगौ? माने माबायदि फोथायहोनो हाबावनो? आं बिखाखौथ' हाखावनानै सिखावनानै देखायनो हालाना नोंखौ मोजां मोनो होननानै। नों बेबायदिनो फोथायनांगोन ना आंखौ। आं नोंखौ एसेबां मोजां मोनो, नों मानो फोथायनो नागिरा? आरो नों बेफोरखौ जा सानदों बेफोर गोरोन्थि। बेफोरखौ सानथ'नाङा नोङो। जोंफोरनि साननाय हनायफ्रा फेलें जाजोबगोन। आं बुंदोंना आंजों लोगोसे मोनसे गिदिर प्लेनिं दङ। बे प्लेनिंखौ साक्सेस खालामनो थाखाय दा नों सिरि दसे थाथ', मोनथिबायना? आरो आंखौ लोगोल' बुं, मोनथिबाय? नों थार खोथाखौ बुंमारलाय हाबिला। नों मानो गान थांनो नागिरदोंमोन न'खौ? बुंलाय, मानो थांनो नागिरदोंमोन नों? आंखौ नों मानो नेयाखैमोन? मानो बुंलाय? आं दुखु मोनदों सना, नोंखौ बेबायदि थांनो नागिरनायखौ नुफैनानै। माने आं एक्सपेक्ट खालामाखैमोन नोंनिफ्राय बेबायदि। नोंदि न'खौ गारना थांगोन आंखौ साननैसोबो नेथारासै होनबा नोङो? जेनेबा साननैसोथ' बांदों देनाय, थेवबो नोङो
एटलिस्ट आंनि मुङाव नों आंखौ बोसोरसेथ' नेथारनांगौ ना नों गुबुन आलादा खोथा जेबो दासान सना गुथाल आं मा बुंनो नों आंखौ थारैनो थैबाय होनना सानमारदोंमोन नामा आंथ' फोथायनो हाखायाखैमोन आंहा गोसोआव फोथायनाय दंखायोमोन आं नोंखौ थैयाखै होनना सानखादोंमोन नोंखौ आं मिथिखागौमोन नों आंनि गोजानाव बेबायदि थाङा होननानै आंनिफ्राय गोजान आनजायलाङा होननानै सानखादोंमोन आं नों जेबो जायाखै होननानै नाथाय थेवबो नों गैयाव आरो गोबां खोथा जायोना नोंनि सिगाङाव आं माबायदि बुजायनो जायखिजाया आं बेखौ नागिरो आगोलनि थांनाय खोथाफोरखौ बेफोरखौ नों साननांला दा जोङो जोंनि फिउचारखौ साननांसिगोन जोंनि जानो गोनां जिउखौ दा आं बेफोरखौ साननो आं मानो थांनो नागिरदोंमोन मा जादोंमोन बेफोरखौ नों सोंबाय थानांला प्लिज आरो अख्रांनिबो खोथाखौ सानदोंमोन आङो नोंबो गैला आरो बेयावबो जेनेबा अख्राङाबो रावनिबो बाथ्रा खोनासङा बायदि जादोंमोन अख्राबो जादों बुला बुसि मायबा मायबि बेखौ गिनानैबो आं थांनो नागिरदोंमोन माथो जासोनाय आं गैयियाव आं बुंदोंना गुथाल बे थांनाय समनि बाथ्राफोरखौ गाज्रि बाथ्राफोरखौ जों रायज्लायला मानोना थांनाय गाज्रि खोथाफोरखौ रायज्लायब्ला बे प्रेजेन्टआ सोलिबाय थानाय समा गाज्रि जायो बेनिखायनो थांनायखौ थांनो होदो दा जों गोदानै बे लाइफखौ मोजाङै थांहोनोसै बेफोरखौसो सानदों नोङो आंबो सानदों नोंबो सानदों दा मा खालाय नों बेखौ सान आंथ' सानदों बे साननैसोनि गेजेरावनो जोंफोरनि जुलिखौ जाहोनाया मोजां जासिगोन होननानै आंबो बेखौनो सानदों नाथाय मोनसे खोथा गुथाल नों आरो थांनो मोनला जेरावबो देनाय सना बेफोरखौ उनाव नायसिगोन उनाव नङा नों बुं नों आरो गोजानाव थांला होननानै नङाबा मिथिखागोन गाबै थैलांगोन आंनो इसोरा खाबु होबावदों नोंजों रायजो जानो नोंजों थानो नोंजों संसार जानो नोंनि अनगायै आंखौ बुजिग्रा सोर दंबावो बुंलाय जों आइ बाबायालाय बिसोरबोथ' बुजियो नोंखौ औ बिसोरबो बुजियो बिसोर आंनो अननाय होदों गावनि फिसा बायदिनो अननो नायो बुजियो नाथाय नोंनि खोथाया गुबुनना बिसोरजों रुजुजाया दे बुजिबाय दे आं होमब्ला नोङो न'नि मानसिफोरजों थाबैनो रायज्लायदो जोंफोरनि हाबाखौ माला खालायनाया हामगोन फिसायैनो खालायनानै दोनसै औ नङाब्ला जोंफोरना प्लेनिंआ चौपट जाबाय थायोलै आगोलनिफ्रायनो खालायगोन होननायावनो मायबा गोबां जालांबाय बे खेबाव आं चान्स लाला आंनिबा सानथाम बा सानब्रैनि उनावनो खालायनोसै गामिनिफोरखौल' जाहोनोसै जाहोनायालाय मा फैसायाथ' दंखायो बुस्थुफोरालाय मा बायबानो मोनो माने सप्तासेनि गेजेराव थारमाने खालायनोसै आरो मा बुङो नोंहा मायबा प्रब्लेमफोर जागोन नामा नोंहा मायबा दङ प्रब्लेम जेनेबा सप्तासेनि गेजेरावनो आंहालाय मा प्रब्लेम थानो गुथाल आंनि सुखु दुखु मोजां गाज्रि गासिबो नोंनो आंहा जेबो प्रब्लेम गैया नों जुदि बुङो दानो खालायगोन गाबोन खालायगोन आङो जेब्लाबो रेडि दे होमब्लालाय दायो आं गिदिर मानसिफोरजों रायज्लायनोसै गामियावबो रायज्लायनोसै न'नि मानसिजोंबो रायज्लायनोसै मा मिनि हाले लटारिफोर नांथ'ना थिरफोरावसो फैसा मोनबाय दिनै खुगाया मिनि हाले माथो है फुलरि सना गुथाला फैफिनबाय गुथाला मा गुथाला फैफिनबाय माथो थैदों माने थैबाय माने थैयाखै थांखांफिनबाय थैखायाखैनो ए हामदों दे फिसाला सासेल' नायल' जाल'ना बेबायदि थैबालाय माथो जानो फैदों हामदों दे मोजां मोनबाय आं फैफिनदों होनना बुंनायखाय ओमफ्राय नारखो जेनेबा गुथालाथ' फैफिनबाय जोंहा होनो गोनां फैसाफोरखौथ' होफिनजोबनांसिगोन न' है बिदि मानसि नङा बियो जेनेबा होगोन देनाय आङो उनाव होबाबो जागोन आरो बिनो बेबायदि बिबाय थानाय खेब खालायबाय थानाय मानसि नङा बियो जेब्ला गावनि गोसो बायदि नों हो होनना बुंगोन बियो आरो बाराबा खायसेखौ लानायबो नङा बियो अबे आं एसेबां लाद्रायाबो देनाय हाजारबाबो मालाबा नांगौ जायोना फैसाफोरखौ होगोन बिनो हानायसिमखिनिखौ बिराद खुसि मोनथारदों आं माने आं बिराद खुसि मोनदों आं हमनोनो हायाखै खुसियावनो मा खालायनो मा मानो मोनदों आं नंगौ एसेबां खुसि मोनदों होमब्लालाय लोगो फैनायनि थाखाय नोङो माबा खालायदो एसेबां खुसि मोनदोंबा जेराव थानो सुखुवाखैबा नोङो माबा नोंनि लंपेन्ट गस्ला माखासेखौ सुना हैथां मा नोंबोदि आरो खुसि मोनदों होननानै आं लंपेन्ट गस्ला माखासेखौ सुनांगौ नामा नोंआलाय माथो जाखो नों सुनो हाया नङा नोंआलाय माथो बुंदों मा खालायनो मा मानो मोनदों होननानै होमब्लालाय खामानिखौनो माव आरो हनै मोनसे गुबुन खामानिबो दंबावो इम्परटेन्ट खामानि बै नोङो एसे मैगं थाइगं फोस्रांनो होननाया हाग्राफोरखौ एसे सनस्रांनानै खदालजों जावख्ल'नानै फोनो होननाया माथो जाखो नों खुगायावल' बुंबाय थायो मावानो है सना नों बुजिया दा एसेबां रंजानाय समाव एसेबां सिरियास खामानिफोरखौ मावनो लुबैयो नामा सिरियास औ जेनेबा बेफोर खामानिया सिरियास टाइपनि खामानिफोरखौ
खुसि जाब्ला मावनो लुबैयाब्रा थै खामानिखौनो मावनो लुबैया आं खुसि जाब्ला थांसै आं बा हिनजावजों दसेबो थाथिनो नागिरा समना होथारा दालाय दसे थानो हाया नामा मोजां गाज्रि दसे रायज्लायनो खालि नोंना खामानि आरो खामानिनि उनावबो बे लोगोफोरजों बेरायनाय जानाय बेल' दसे आंनोबोथ' सम हो आंबो रायज्लायनो लुगैयो हारसिं थायो न'आव फुलरि नोंबोदि मा बुङो आंलाय 24 घन्टा नोंजों थायो जेनेबा थायोआनो माथो हरावबो थायो फुङावबो खामानियाव 9टा बाजियावसो ओंखारलाङो थाबालाय मा जानो दे नों आंजों थाफाबाय थायाना मबाइलफोरखौ नायबाय थायो आंबो खामानि मावबाय थायो एसेबो रायज्लायाबो इस माखौथ' रायज्लायबाय थानांगौ जाखो थेवबो ओरैनो न'आव थानांगौना गेजेर नोंसोर हौवा मानसिफोरा हिनजावनि इमसनफोरखौ बुजिखाथारा नोंसोरो हौवाफोरा गुबुनथार नोंसिना इमसनलेस टाइपसो नोंसोरो मानसिफोरा बोरैबा बुजिनो नागिरा एसेबां गिदिर खोथा होमब्लालाय माथो दसेबो थाया न'आवनो सम मोनबा जेबो खामानि थायाबा आंबो नोंखौ न'आव थाजानो लुबैयोना दे थागोन दे दा जेनेबा आं न'आव थाबाय दे मा खालायनो दां बरिं मोनो आङो मा खालायनो था दसे बेयाव जिराय आं माबा माबि खालायनानै सानैबो साहा लोंसै गय जानोसै माबा माबि नायनोसै टिभिफोराव ज'नो बेफोरबो मोनसे ज'यै सानैबो माबानाय सम ना जेनेबा मा होनो बेखौ स्पेन्ड खालायनाय सम होननानै बुङोना बेफोरखौबो फुङावबो थाब सिखारखाया नोङो 1-8टाफोरावसो सिखारो 4-5टाफोरावसो सिखारना खिनो थांखायो हाथाय हुखायो दुगैयो बेनिफ्राय ग्रोबनो जफायखाबाय जानोनो जाबाय ओंखारलांबाय न'निफ्राय हरावबो गोबोदो फैयो 8-9टायाव बेबायदिनो समानो थाङो ओंखाम संनायावनो मानायावनो जानायावनो हराव ओमफ्राय नोंथ' मबाइलखौनो नायबाय थागोन 12टा 12:30 1टाफोरसिम आंजोंलाय अबावथ' रायज्लायो दे थागोन आं खालि दा गुथालखौल' लोगो हमना फैथारनि आंलाय अबाव लोगो हमनाङा बुंदों लोगो हमना फैथां आं नोंखौ खोथाखौसो बुंदों नों न'आव थानो नागिरा बेखायसो बुंदों आं नुथाराखै गुथालखौबो ज'नो लाना फै होनब्लालाय साहा लोंनो लाना फैथां बेखौ ओइ गथ' गाबबाय थानाङा दे गार' जागोन मिन्थिबाय अबाव नोंनि बिब'आ अबाव नोंनि बिमा बिब'आ अबाव नै दानो गार'खागोन नै गार'लै गथ' जालि हौवासा जानांगौ हिनजावसा जानानै फैदों आरो नों आंनि फिसा नामा आंनि फिसा नोङो आं दिनैखौ बामना लाबाय थानांगौ नों आंनि फिसा नंखाया हस्पिटालाव सोलायदों नोंखौ सोर पाप्पिनि फिसाबा नोङो आंनि फिसाथ' नंखाया नोङो मानो सोगाबसिखौ गथ'आ मानो सोगाबसिखौ गथ' मानसि नालाय गाबखागोन आरो सोगाबनांगौ खोथा दङ नामा नोंबो गाबोमोन आंबो गाबोमोन आरो माबा सोगाबलायनांगौ आरो नङा थारमाने सना बे गाइखेरफोर दौ एसे गांदों खोमा आंलाय मानो गाइखेर दौनो बेनोलाय लेक्ट'जेन दौखायो माथो बे माबा बायनाय गाइखेरफोरखौ दौखायो बेफोरबायदि हेबारबोरदों खालायनो मोना बायनायखौ दौब्लाथाय बायनायखौनो दौखानांगौनो उदैफोरा गाज्रि जायो गथ'फोरना आंलाय माथो दौवा होनना बुंखादों आरो नोंनि फिसाजो महरानि आंखौ रागा जोंफैगोन माथो बेनो जानोब्ला मालाय आंनि गाइखेरखौ दौनो थिनखाया माथो गावआनो दौगोननो बै बायनायफोरखौनो थाथों बेनो दौथों आंलाय मा होमब्लालाय बेखौनो दौहैदो बानायनानै मोनथिया आङो माबायदि बानायो बे देवानियाबो दाबो सफैनो हाला नामा बेयो एसेबां गोबाव खालायनांगौ ने मोनथिखागौ बे गथ'आ आंजों गोरलैया आंजों थाखाया होननानै बे बिखौसो बिमा होननानै बिमा बायदि सानखायो बिखौसो मोजां मोनखायो बिदि नङाथ' सना बेलाय गोरलै गथ' मोजाङै लाब्लानो थागोन आरो बेलाय रावखौबो सिनायथ'वा दानो उन्दै गथ' नोंजोंबो थागोन आरो इसेबां आंखौसो बुंबाय थायो नोंनो होनब्लालाय नोंनिबो फिसा नङा होनबा बियो बिमायाल' लानांगौ नामा बिफाफोराबो लानांगौ नोंलाय माथो लायानो नोंलाय ला मजाफोरखौ ला एसे गथ'फोरा गाबबा माबायदि मोनो लानाय नोंनो ला लागौमोनलै आं खामानि दङ ओंखारलांसै आङो दालाय माथो गथ'खौ लानो थिननायखाय खामानिसो ओंखारबाय बेसे अयथासार खालायो गोरलै गथ'फोरा बिमाफोरासो मोनथियो खर' खुन्दायना लानोसो गोसो जायो मोनथिबाय बेसे अयथासार बिसोरो गाबनाय जानाय खिनाय हासुनाय ओरैनो सायावनो फेदेरनाय बेसेबां मोन्दों नामा नोङो बिफाथ' जेबो मोनखाया नोंसोरो खस्थ'खौ मोनाना नोंसोरो देलाय नोंनो बिमा नालाय नोंनो मोजाङै फेदेरदो जोंलाय अबावथ' एसेबां बुजिबावनो बिफा मानसिफोरालाय जेनेबा बिमाफोरजोंसो सिथाबखायोना गथ'फोरा बेफोर नङा सिथाबनाय बेफोर बाथ्राखौ आंनि सिगाङाव दा बुंबाय थानांला मोनथिबायना सना ओरैनोसो सना होननानै अनफ्लाबाय थायो नोङो माब्लाबानिफ्राय रुवाथि लाबो होननाया दासिमबो सफैला रुवाथियानो मा खालामनो नागिरदों आं नै मैयानिफ्रायनो आंना जिफोरा बाथरुमाव गोग्लैनानै दङ मोनथिबाय रुवाथि गैयैखाय जिखौनो सुनो हायाखै आंथ' गाव हाखाया आंनिखौबो गिन्जिफोरखौ सुनांगौमोन सुवा दे आं हले सुवा आं सुनो हाया आंहा खिन्थु सम गैखाया आंहा दा दसे उनाव खामानि मोनसे दंबावोसो थांनांगौ बिनि बिब'आ माबार फन खालाय आं रुवाथिफोरा लाबोआबा खिन्थु गस्लाबो गाननो मोननाय नङा नों मिथिखा आं दले सुवा दे गस्लाफोरखौ आंनिखौबो सुवा आङो थाथों बेबायदिनो सेवग्लिनानै रुवाथि लाबोआ गोदान गस्ला बायबाय थागोन आङो बायलाय गानलाय गारलाय बेबायदि खालायगोन आङो
फैसानि खमि दं नामा आंहा फैसानि खमि दङ रुवाथि लाबोआबा बेबायदिनो खालायगोन आङो गोदान गस्ला बायबाय थागोन गानबाय थागोन बायबाय थागोन गानबाय थागोन गारबाय थागोन बायगोन गानगोन आरो गारगोन मोनथिबायना मेला जागासिनो जेराव मेरावनो फुजा जागासिनो गस्ला बायै लाबोगोन आरो गारगोन आङो मोनथिखा खिन्थु आं बुंखाबाय रुवाथि लाबोनबा लाबो आरो गथ'आ लाला आङो नो खिनो ओंखारदों होननानै थांसै आं लाला आं बे गथ'खौ हाया आं एसेबां खस्थ' खालायनो आं बेबायदि गथ' गाबबाय थानायखौ लानांगौब्ला गारफ्लांगोनसो आङो दा बारा गथ' खुख्लाबनासो जानांदों अबाव थांखो खिनो ओंखारदों आङो नै बेखौ ला है गथ' बांसिनसो गाबला बे थिगसाला खामानि दं होनना बुंदों आङो था होमबा बेयावनो गालांसै आं खिनो ओंखारदों आं मिथि आं गथ' लाना खिनो हायो नामा दे हर माबारै हर दे खालायदो एक्टिंआ खालायदो मा जाखो दानसोरां मा जाखो दानसोरां गाबनाया जाथाराखै गोसा गाबबाव मा जाखो आदा दानसोराङा मायबा जाबाय आदा गोग्लैबाय नायनाय माबा जाबाय दानसोराङा आदा नायनाय मा खालायदो आदा मायबा जाबाय दानसोराङा मा जाखो बेलाय हरखाबनो ओइ फंबाय दानसोरां ओइ फंबाय दानसोरां मा जाखो नोङो दानसोरां र' गाबला गाबसि खामसोना र' जेबो जायाखै बियो डक्टरनियाव लांबानो हामगोन बियो डक्टरनियाव माने आदा बियो बेबायदिनो जाखायो गेजेर बिराद टेनसनाव थायो बिमा बिफा रावबो गैया बिया बिराद दुखिया न'खरनि सेंग्रा माने रावबो गैया बिया रावनिबो अननाय मोना आदा बियो बेखौनो सानै टेनसनावनो बियो बेबायदिनो गोग्लैबाय थायो आदा बिमा बिफा गैया नामा बिना गैया आदा बेनिखायनो आङो अनथाव मोननानै हरखांदों मोननानै जोंनाव थानो होदोंमोन बेनिफ्राय बाबाया बेखौ खामानिनिफ्राय होखारबायनो एसेबां मोजाङै खामानि मावखायो बियो बाबाया दानसोरांखौ होखारनानै गुबुन सेंग्राखौ लाबायनो बेखौनो सानै बियो टेनसनावनो बेबायदि गोग्लैदों आदा आं मिथिगौ बेसोरा बाबाया मानो होखारनांगौ बेखौ खामानिनिफ्राय एसेबां मोजाङै मावखायो खामानिखौबो नों नुबा आसरित जागोन आदा बाबाया नायनाय मा खालायखौ बेखौ बेसोरा मा जागोन दा बिया मानोथो एसेबां साननांगौ जाखो बिलाय एसेबां खामानि गोरोंबा गुबुन जायगायावबो खामानि मोनबावगोन ना नङा दा माने बियो जोंहानियाव थानानै बिराद मोजां मोनखायो बयबो अनोना न'नि मानसि बायदि मोनो बियो बे जायगाखौ बिमा बिफा गैजारिनि मावरिया गथ'ना नों दस' होनबा बिमा बिफा गैयिरा मावरिया होननानै अख्रांखौ लाखियाखै नामा नोङो दा दानसोराङावबो साननैसो थानायखौनो बेबायदि बाबाया थारमाने दानसोराङा सानदों बियो गिदों खामानिनिफ्राय होखारबा न'निफ्रायबो होखारगोन अबाव थांगोन अबाव मागोन फैसा गैयि मानसि गैजारिनि मानसि बिमा बिफा गैयि मानसि अबाव थांना थाहैगोन ना बेफोरखौ सानै खर' गिदिं गोग्लैदों बियो आदा नों माबा मोनसे खालायदो ना आदा प्लिज आदा नों दानसोरांखौ अना नामा नोङो अख्रांखौ मावरिया होननानै अननानै लाखिदों दानसोरांखौबो लाखिनो हाया नामा आदा बेखौ होजोना आले आदा बे थैगोन आदा उन्दाव गोदान नुनाय दाबो हुसानो फैयाखै नायनाय आदा र' जागोन नों माने एसेबां गाबदों आदा प्लिज माबा मोनसे खालायदो नोङो बेखौ जोंहानाव लाखि जेरावबो थांनो नाङा आदा नों आंखौ अना नामा आदा नोंखौ अनो र' आङो खोथाफोरखौसो मोजाङै हमनो हायाखै दा आङो नों गावनो मोनथिलांगोन थाबाय थाब्ला दानसोराङा बेसे मोजां मानसि बेसे अननो गोरों मानसि बियो अनसुला मानसि बे बयखौबो अनो खामानियावबो गोरों नों सानैसो थाब्लानो सिनायगोन बेखौ नङा बियो आगोलबो बेबायदिनो जानाय नामा मा खालायब्ला हामगोन दा बेखौ डक्टरनियाव लाङाब्ला एक्टिंआव आंजों शाहरुख खानाबो हाबावालै थैना था दा बे डक्टरनाव लाङाबा माबायदि हामनो बिलाय नङा ना बियो माने बेबायदिनो हामलांगोन बियो दसेनि उनाव दैसे सारनानै आथिंजों मालिस होब्ला होमबालाय दै लायथां आथिंफोरखौ मालिसो र'